Hello friends, बरायबाय Bodo Job.4 official YouTube channel दा finally Assam Police result नोंथांमोननि रिलीज खालामबाय बेनो जाबाय गासैबो पोस्ट 5730 vacancies दा फर्स्ट दङ AFPF सो जायफ्रा AFPF सो नोंथांमोना बे पोस्टआव बे लिंकआव क्लिक खालामना हो अब्लानो AFPF मोनगोन एन्ड बेनिफ्राय जायफ्रा SI लेभेलाव बेनिफ्राय Gr.4 आव सो नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो अब्लानो नोंथांमोननि लिंकआ ओपन जागोन आरो बेयाव नोंथांमोना रिजल्टखौ नायनो हागोन गावनि एप्लिकेशन आईडी खौ होनानै एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोननि जायनोखि फरेस्ट गार्ड दङ AFPF कन्स्टेबल दङ एक्साइज दङ सो नोंथांमोना बेयाव क्लिक खालाम अब्लानो नोंथांमोना मोनगोन बे पोस्टखौ नायनाय खालामबानो जाबाय आरो जायफ्रा Gr.4 स्टाफआव नोंथांमोना एग्जाम होदोंमोन नोंथांमोननि फाइनाल रिजल्ट बेयावनो सो नोंथांमोना क्लिक खालामदो एन्ड बेनिफ्राय साइडआ जोबोर बिजि गोबां रिजल्ट्स नायगासिनो दङ बेखायनो दायो साइडआ एसे बिजि जादों सो नोंथांमोना ट्राइ खालामबाय था जास्ट जों एग्जाम्पल महरै बेयाव क्लिक खालामबाय एन्ड बेनिफ्राय गोबां स्ल' जादों मानोना अल आसाम केन्डिडेट्स दायो रिजल्ट चेक खालामगासिनो दङ सो बेखायनो नोंथांमोना ट्राइ खालामबाय था हारसिंनो गेवगोन दायो साइडआ बिजि दा बेनो आरो लोगोफोर फाइनालि नोंथांमोननि 5730 वेकेन्सिस थ' नोंथांमोननि रिजल्टआ फैबाय अके स' नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जाबाय आरो ट्राइ खालामबाय था साइडआ बेबादि सम बेबादि बिजि जायो नै स' नोंथांमोना बेबादि मोनदों जास्ट नोंथांमोना ट्राइ खालामदो एन्ड बेनिफ्राय फाइनालि जायफ्रा सेलेक्ट जाबाय नोंथांमोनाहाय कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय स' फाइनालि नोंथांमोननि आसाम पुलिसनि रिजल्ट ओंखारबाय दिनै बेनो जाबाय 5730 वेकेन्सिस आरो जायफ्रा नोंथांमोना मोनदों मा पस्टआव मोनदों बेखौहाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै खिन्थाहरनो दाबाव स' बेनोमोन नोंथांमोना 5730 वेकेन्सिस फाइनालि आसाम पुलिसनिफ्राय रिलिज जानाय रिजल्टआ डिक्लेयार खालामबाय अके स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट